खुलुमबाय दिनैनि साप्ताहते बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साप्ताहतेआनो जाहैबाय कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै सानजाय खाख्लारिनि जिउ खहा। गिख्रंथाव कर'ना भाइरासआ आसामावबो सानफा एफा बारानिफ्राय बारासिन बारायगासिनो। थांनाय बुधबारखालिनि मोनाबिलि समाव कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बेलतला गामिनि सानजाय खाख्लारिया गिख्रंथाव कर'ना भाइरासजों नाख्रेबजानानै हरखाबै जिउ गोमानांगौ जायो। मिथिनाय बादिब्ला बिथां सानजाया हां लानायाव असुबिदा मोननायाव बिथांखौ कार्बि आंलंआव थानाय दिपु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा गोब्राब हालोदनि थाखाय जिउ गोमानांगौ जायो। खौरांनि बादिब्ला बिथांनि जिउ थांखांनानै जेब्ला आनजाद नायो अब्ला कर'ना भाइरास बेरामनि फोरमान मोननाय जायो। मिथिनाय बादिब्ला बिथांनि गोथै सह'खौ गावनि आंगो गामि बेलतलायाव बिदाय होयो। 2 नम्बराव दङ लियनेल मेसिनि गल सोनाय मददजों बार्सिल'नाया फिन देरहाबावनो हादों। स्पेननि मुंदांखा आरो गोहोगोरा जोलुर क्लाब बार्सिल'नाया 99,000 नायगिरिफोरनि जखाथिनि केम्पना स्टेडियामाव नायगिरिफोर गैयालासे गेलेनाय गिबि मेचआव हानजानि स्ट्राइकार लियनेल मेसिनि गल सोनायनि मददजों लिगानेसखौ 2-0 गलजों फेजेननानै स्पेननि जोलुर लीग ला लिगायाव गिबि सारियाव थाबाय थानो हायो। दानथाम नाङै गेलेनायखौ बन्द खालामनायनि उनावबो बार्सिल'नाया गावसोरनि गेलेनायखौ जेबो गोरोन्थि खालामालासे गोख्रोङै जागायफिनदों आरो दिन्थिनो हादों। बार्सिल'नानि थाखाय अनसु फातिआ 42 मिनिटआव गिबि गल सोनानै हानजाखौ सिगां होदोंमोन। बेनि उनाव मेसिया 69 मिनिटआव हानजानि थाखाय नैथि गल सोनो हानानै देरहागोनखौ रोखा खालामो। 3 नम्बराव दङ मुलुगनां योगा सान फालिनायनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनाय समाव बर'नि आंगो आर'नाइजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मुलुगनां सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासनि थाखाय गोबां धोरोमारि फालिनाय आरो गुबुन गुबुन फालिनाया बन्द जानांदों। थिग बेबादिनो बोसोरफ्रोमनि बादियै 21 जुन खालि मुलुगनां योगा सान फालिनायखौ लानानै मैया हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे भिडिअ लाइभनि गेजेरजों बिबुंथि होयो। बे भिडिअ लाइभआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बर'नि आंगो आर'नाइजों भिडिअआव नुजाथियो, जायखौ नुनानै गोबां बर' फिसाफोरा गोसोआव रंजानाय मोन्दों। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे भिडिअनि गेजेरजों बे बोसोरनि मुलुगनां योगा सानखौ गावनि न'आवनो थाना गावनि नखरजों फालिनो बिथोन होयो। बिथाङा भिडिअनि गेजेरजों बुंबावोदि योगा खालामब्ला जोंनि देहा सोलेर गोसो गासैबो मोजाङाव थायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादराव कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै बे बिबुंथिखौ होयो। 4 नम्बराव दङ कर्ट मेरेज खालामनायनि अनजिमाया 3 गुन बांदों। कर'ना भाइरासनि जेंनायाव जुलि खालामनायनि नेमखान्थियावबो सोलायनाय फैदों। आथिखालाव बिजिरसालियावबो सरासनस्रा हाबाफारिया सोलायाखै। मिथिनाय बादिब्ला 1 जुननि उननिफ्राय कर्टआव जुलिनि थाखाय सौहैनाया 3 गुन बांसिन जादों। रिपर्टनि बादिब्ला 3 दानाव 2000 निफ्राय बांसिन जुलिनि समायखिरा लाइखौ थियारि खालामनाय जाखांबाय। लकडाउननि जाहोनाव उकिलफोरा पन्डितनि जायगाखौ लादों। मख'नो गोनांदि खुंथाया गोख्रों जानायनि जाहोनाव जुलिफोरनि गिदिर गिदिर हाबाफोरखौ खुंनाय जायाखै। सुबुंफोरा न'आवनो हाबाफारि खुंनांदों। बेबादियाव हिन्जाव आरो हौवा गोदानफोरा जिल्ला कर्टआव थांनानै जुलिनि समायखिरा लाइखौ बानायहोदों। 5 नम्बराव दङ मुलुगनां योगा सानखौ गावनि न'आवनो फालिनो खावलायदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला फैगौ 21 जुन खालारखालि बोसोरफ्रोमनि बादियै मुलुगनां योगा सानखौ गावनि न'आवनो थानानै फालिनो खावलायदों। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला रायजोआव कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै खावलायो। बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों बयनोबो बे मेसेजखौ होयो। बिथाङा बुङोदि बयनिबो देहा मोजां लाखिनो आरो बुहुमाव गोजोन थासारिखौ लाबोनो योगा सान फालिनाय जायो। बबेखानि बिथां सन'वाला योगाखौ मुलुगाव सिनायथि जानाय खालामनायनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावो। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम।